हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंनि गामियाव आर'ज सोलिगासिनो आरोना जोंहा बावनाय थिनाया जासान्दि आरोना जा उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोर दङ नै सानैसो दङ गोबां दंबायमोन जोंहा ओंखारफैयाखै माने बिराद ओंखारनो थानथार आरोना आर'जआव फैथारा साला हारामि गोजाथार बुंबाबो मानथारा दा जेखियानो जाया मानो नै सानैसो दंफैयो दा बिसोरो ओरैनो आंजों लोगोसे आं एसे सिफुं सुना होनोसै आरोना दा बिसोरो खाम दामगोन जथा दामगोन बेखौनो नोंथांमोननो ओरैनो फिसा देखायनो नागिरदों आरोना क्लिप माबायदि जायो नायदो आरोना नोंथांमोना ओरैनो दसे नेनो माने नेथावथाव आरोना बावनाय थिनाया जासान्दि आर'जआ जासान्दि सायहायाव जिरायनानै दसे दामना नायनो आरोना जायखिजाया आयदाखौनो ससे दामनानै नायनोसै आरोना मा जायो लोगोफोर ओरैनो ससे दामना देखायबाय आरोना नै जोंहा फंबायमोना दामना देखायबाय दा इसिबां मोजां दामनो हायासै लोगोफोर आंबो माने सिफुंखौनो सुनो हायासै माने बोरैबा मेंनाय ओंखाम उखैनाय दै गांनाय मोनदों माने दैबो लोङाखै फुंनिफ्रायनो नै फंबाय सासेया एकदम गामसा आर'नाइ गस्ला गुफुर गान थिनबाबो गानथारा बिराद अख्राथार हनै दा फेन गाननासो फैलाबायदों दा जाबस्रिं जथाखौनो दामनो थिनबाबो दामा बियो एकदम नायख्लेंलायनासो दामदों दानिबो दा जेखियानो जाया मानो आर'ज लानायाव नुजाफैदों खोब मोजांखौनो मोनदों आरोना होमबाबो दा गामसा गानिया मोजां जायासै आरो बिनिया एसे लोगोफ्रा गाननो खावलायहरबानो जाबाय बेखौ जायखिजाया फंबाय सासे दङ खाम दामनायाव एसे एक्सपार्ट जाहांबाय बिथाङा फक डान्सनि माखासे खामफोरखौबो रोङो आरोना खोनासंनायनो लुगैदोंब्ला दामनायना खोन्थाहरगोन मालाबा बिथांनि खाम दामनाय बा सिफुं सुनायखौ आरोना बेथिं जा गेदेरफोर दंबायो नै बिथांमोनाबो मैखोम खाम सिफुं जथा जाबस्रिं दामफायो आंजों
जायखिजाया दोंसे दामबावनोसै जोङो लोगोफोर ओरैनो दसे बावनाय थिनायाबो दाबो जायाखैनो माला जाबावगोनथाय जिराय जिराय आं गायबायलै लोगोफोर जिराय जिराय माबा मोनसे दामसै दायो जोंहा नैबे फंबाया सिफुंखौ सुसिगोन आरो ना बिदिनो फक डान्सनि जायखिजाया दोंसे दामसिगोन आरो फंबाया ओमफ्राय आं खाम बुसिगोन आरो ना दा नायनो हासिगोन फंबाया माबायदि सिफुं दामो आरो ना बेखौ नों लादो जायखिजाया दोंसे दामगोन आरो ना गोबाव जाथारबाय लोगोफोर फक डान्सनि बिथाङा सिफुं सुयिया जायखिजाया गोरोन्थि जायोबा एसे निमाहा हरदो आरो ना कमेन्टनि गेजेरजों जायथिं जाफिन दामगोन गेदेरा बिथिं जथा दामना होगोन नैबे फंबायानो बिनिफ्राय जोंहा केमेरा पार्सन हिसाबै नैबे आदाया खेबथ'सिगोन जोंखौ आं स्टेन्डबो लाबोथ'वासै नालाय